10 बोसोर ट्राइबेल रिजार्भ समस्तियाव सासे एमपि नबसरनाया सिगां लाबाय बे जोंनि थाखाय बिराद गिदिर खहा खालामदों ओरैहाय 6 जनखौ एसटि खालामनाङा होननानै बुंदों दा खिन्थु फारसेथिं जुदि सार्टिफिकेट होबाय थायोब्ला बोरै जाखो बेलाय जों बिदिनो न्यायखौ बोरै मोननांगौ जाखो जोङो आरो दुलाराय बर' फरायसाफ्रा ट्राइबेल संखौ नुगासिनो दं दुलाराय बर' फरायसाफ्रा ट्राइबेल संखौ बुंनो हानांगौ जों दिनै क'क्राझार जिल्ला बेंगिरिनि गेजेरजों रेजिस्ट्रार जेनेरेल अफ इन्डिया नेशनेल कमिसन फर SC ST आरो आसामनि गिबि मन्त्रि मानाव गेदेर डक्टर हेमन्त बिश्व शर्मा आरो मोनसे कपि बिनिनो जों इउनियन मिनिस्टार अफ हम अमित शाह दा बिथांनोबो जोङो मेम'रेन्डाम हरनाय जाबाय आरो जों मेम'रेन्डाम हरनाया जों दानि बे 6 जनखौनो एसटि होनायनि जानाखि लाहार फाहार खालामदों बेखौ जों टटेलि अप'ज खालामदों आरो टटेलि जों बेखौनो रिजेक्ट खालामदों आरो लोगोसे बे जे जानाखि ग्रुप अफ मिनिस्टार दादों आसाम सरकारा बे इलिगेल आनकनस्टिटिउसनेल आरो बे माने जानाखि प्रसेस खालामदों आसाम सरकारा 6 जनखौनो एसटि होनायनि ग्रुप मिनिस्टारनि गेजेरजों बेबायदि खालामनायनि बिस्रा खुनु आयेनाव मोन्थाय गैया संबिधानिक नङा बियो संबिधाना बिदि थोनाखै बेखायनो जों बेफोरखौ गासिबो अप'ज खालामनानै जों दिनै मेम'रेन्डाम हरनाय जाबाय अदेबानि जों मेम'रेन्डामखौ आगोलनिफ्राय जों होबाय थादों नै दाख्लै 2 तारिखआवबो जोङो बे गासिखौबो जोङो मेल खालामना हरदों जोङो RGIनिबो ओमफ्राय NCSTनो ओमफ्राय चिफ मिनिस्टार हेमन्त बिश्व शर्मा जों हरदों मेल खालामनानै आरो जों दिनै बेखौनो आरोबाव गोदानै आरोबाव मेम'रेन्डाम आरोबाव जों आखारै हार्ड कपि जों हरनाय जाबाय दा 6 जनखौनो एसटि होनो नाङा बे बाथ्राया ओरैनो आसाम सरकारनि बे राजनिथि जानाखि गेलेनाय बेखौ जों बादा होनाय खालामनाय जादों 6 जनखौनो एसटि होनो हाया आयेनाव बेबायदि गैया आरो 6 जनखौनो एसटि होनायनि जे आसाम गभर्नमेन्टआ बानायनाय ग्रुप अफ मिनिस्टार बेहा बिदि खुनु माने लकाल स्टेन्डिं गैया बिसा बे रोखोम संबिधानिक पावार गैया बिसोरना आनअथराइज बियो दा सोरखौ एसटि होनांगौ होनाङा बे मोनसे गभर्नमेन्टनि आखायाव गैया एसटि होनाय होयिनि गासिबो बाथ्रायानो माबानि सायावसो RGIनि सायाव थायो ओमफ्राय लोगोसे NCSTनि सायाव थायो RGIआसो माने अथ'रिटेटिभ माने पावारा RGIहा बिसोरसो एथन'ग्राफिक जायनाखि स्टाडि एनालाइसिस बिसोरसो दङ सोरनो एसटि होनांगौ सोरनो एसटि होनाङा RGIआ खालामो बेखायनो आसाम गभर्नमेन्टनि जायनाखि रिकमेन्डेसन बे खुनु खामानिबो होआ जिखि माने रिकमेन्डेसन खालामना हरा मानो बे खामानि जाया सोर NOC हरदों हौवा बेजोंबो खोथा गैया बेजों खुनु खामानि जाया माथ्र आसाम गभर्नमेन्टआ माने जोंनि गेजेराव डिभिजन लाबोनानै जोंनि गेजेराव नांलाय खमलाय खालामनायनि मोनसे चक्रान्त खालामदों भट बेंकनि थाखाय माने बे 6 जनगोष्ठीखौ बेबहार खालामदों आरो जोंनि गेजेराव नांलाय खमलाय खालामदों दा बेबायदि जानाखि NOC हरनाय सिस्टेम प्रभिजन प्रसेस बे माने प्रसेसफ्रा आगोलनिफ्राय जाबोदों कंग्रेसनि समावबो जादों गासै माने 8 बार बे 6 जनगोष्ठीया रिजेक्ट जाखांबाय RGIआ बेखौ केन्सेल खालामदों दा गथिखे बे जेखौ जाया बे जिनिसखौ आसाम सरकारा खालामनानै जोंनि गेजेराव खेलिमेलि लाबोनाय जादों दा जोङो ओंखायनो डिटेल्स गासिबो जिनिसखौनो बेयाव एलु एला माबोरै जानो हायो माबोरै जानो हाया गासिबो मेम'रेन्डामाव जों लिरजोबनाय जादों आरो हेमन्त बिश्व शर्माखौ जों रोखा रोखा बे मेम'रेन्डामनि गेजेरजों बुंनाय जाबाय जाहाथे जोंनि गेजेराव बे रोखोम ग्रुपिजम खालामा दावराव खालामा सोरनोबा खोथा होनानै सोरनोबा पलिटिकेल इन्टारेस्टआव सोरनोबा माने माबा होनानै एसुरेन्स होनानै जाहाथे जोंनि गेजेराव नांलाय खमलाय बेले बेजे खालामा जों बाथ्राखौ बुंनाय जाबाय आरो बेफोरबायदि जुदि खालामोब्ला 6 जनगोष्ठीनो एसटि होनायनि जुदि लाहार फाहार खालामबाय थायोब्ला जोङो जोंनि आलादा बड'लेण्ड रायजो बिनाय बेखौ जों जाहा माने दाबिफिननांगोन जोङो बड'लेण्ड रायजोखौ गारथाराखै 2003आव जायखि माने BTC जों मोन्दोंमोन बे BTC मोननायनि गेजेरजों जोंनो लेन्ड राइट पलिटिकेल राइट्स जोंनो ससिय' कालचारेल जोंनो प्रटेक्शननि बेबस्था आरो जोंनि गासिबो प्रटेक्शननि बेबस्था खालामना होनायखाय बर'फ्रा
6 सिडुल बिटिसिखौ लानो हादों आरो दिनै जुदि जोंनि गेजेराव बिदि गुलाय गुजाय खालामबाय थायोब्ला 6 जन'गोष्ठीखौ ST होनानै जुदि जोंखौ माने जोंनि मोन्थायखौ सेस खालामनो नागिरोब्ला जों रावबो बर'फ्रा दलाय थानो नाङा जों आलादा रायजोखौ बिफिननांगोन बेखायनो जों बे बाथ्राखौ दिनै जों आलादा रायजो माने बिफिननो थाखाय जों बुंनाय जादों 6 जन'गोष्ठीनो जुदि ST होयोब्ला जोंनो आलादा बड'लेण्ड रायजोखौ जोंनो होनांगौ बे बाथ्राखौ बुंनाय जादों आरो लोगोसे जों बेनि थाखाय आलादा रायजो बिदिनि थाखाय आलादा जेसेबां रायजोफोर दङ बर' फिसाफोर जों बेखौ माने खावलायदों आरो जों बेखौ लानानै पेपारावबो जों होदों पेपारावबो जों मैयाबो पेपाराव ओंखारलांबाय गिदिर गिदिर माबाजों ओंखारदों सेन्टिनेलाव हेडलाइन BGSM डिमान्ड्स बड'लेण्ड स्टेट बिफर ST स्टेटास फर 6 कमिउनिटिस जों बेखौ होननाय जाबाय दा जोंनि स्टेटआ गोरा बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चआ जातिनि अलखद समाव जेब्लाबो बाथ्रा बुंबोदों खुनु दिन जों सिरि थाबाखै जेब्लानो जातिया अलखद जादों जों बे समाव जोङो गाबथाबोदों बुंबोदों जुजिसोमबोदों बेखायनो रायजो राजाखौ जों खावलायो रायजोफोरखौ जे जोङो जा बुंगोन जों सैथोखौ बुंगोन जों जा मावगोन सैथोखौ मावगोन आरो रायजोफोर बे 6 जन'गोष्ठीया खुनु दिन ST जाया जानायनि खुनु क्राइटेरिया बिसोर गैया क्राइटेरिया मिलिया बिसोर दा गथे जाया बिसोर ST दा बेखौनो जर जुलुम माने आसाम गभर्नमेन्टआ थुसन थुब्र' खालामनानै जोंनि गेजेराव गुलाय गुजाय खालामबायदों खिन्थु जायनाखि आरजायनि जायनाखि नियम ST खालामनायनि ओमफ्राय जोङो लकेल कमिटिया जायनाखि सिस्टेम खालामना होदों मोनबा क्राइटेरिया खालामना होदों बे मोनबा क्राइटेरिया खुनु फुलफिल जाया बे 6 जन'गोष्ठीया बिसोर ST जानो हाया बेखायनो रायजोफोरखौ जों बुङो रायजोफोर बिसोर ST जाया क्राइटेरिया बिसोर मिलाया बाथ्राया बे आरो मोनसे बाथ्राखौ जों दिनै रिकुवेस्ट खालामदों जोंनि ट्राइबेल संघखौ आरोखि अल आसाम ट्राइबेल संघखौ रिकुवेस्ट खालामदों जाहाथे बिथांमोना ट्राइबेल सार्टिफिकेट होनायाव जाहाथे माने ट्राइबेल नङि मानसिफोरनो जाहाथे सार्टिफिकेट होआ दा बेनि थाखाय जों गोबां माने खस्थ' मोननांबाय बर' जाथिया गोबां थगायजाबाय गुबुनफ्रा जोंनि साख्रि बाख्रि सेयार लाबाय जोंनि माने गोबां माने सुबिदाफोर दङ गेस एजेन्सिफोर जेनेबा पेट्रल पाम्पनि लाइसेन्सफोर दङ बेफोराव जों सेजाबाय ट्राइबेलफ्रा नन ट्राइबेलफ्रा मोनबाय बेखायनो सार्टिफिकेट इसु खालामनो जाहाथे ट्राइबेल संघआ केयारफुल जायो नङै मानसिफोर जाहाथे सार्टिफिकेट इसु खालामा दिनै जों शिक्षा मोनबाय जों गोबांनो दिनै 10 बोसोर ट्राइबेल रिजार्भ समस्तियाव सासे MP नबसरनाया सियान लाबाय बे जोंनि थाखाय बिराद गिदिर खहा बेखौ जों जनजाति सुरक्षा मन्चआ जुजिथाब जों जुजिबाय थादों 10 बोसोर जों जुजिदों बेखौ सुप्रिम कर्ट माने जों थांदों जोंनि खुनु दिन जोंनि अलखद टाइमाव जोङो सिरि थायाखै आरो बेल' नङा गोबां टाइमाव ST सार्टिफिकेट लानानै गुबुनफ्रा इलेक्सन गेलेनाय थांनाय 2014आव सालाकाटियाव समस्तिनिफ्राय माने नैबे माबा अरफा दास बे देरहालांबाय बेबो गेलेनानै दा बेफोर जिनिसा जोंनि थाखाय खोब खथिकारक बे सार्टिफिकेटखौ जों होनो नाङा जोंखौ खावलायो दा जों नुदों नै बे बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव 2019आव एडमिसन लानाय 2019आव एडमिसन लानाय लिस्टफोर दा बे गोबां माने नन ट्राइबेलफोर दङ सोरबा चैत्र हाजरिका बे एडमिसन लादों 2019आव बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव आरो नैबे लादों मामुनि सरनिया बेबो लादों बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव एडमिसन लादों आरो बिदिनो गोबां दं बेसेबां लादों नैबो गोबां नैबे माबानि प्रियंका बरबरा बेबोसो लादों दा गोबां लिस्ट दं जोंनाव बिदिनो लानाय दा बेफोरखौ जोंनि ट्राइबेल संघआ मानो होबाय थादों बेखौ बन्द' खालामनांगौ जों रिकुवेस्ट खालामदों आरो दिनै बेल' नङा दिनै नैबेबो होनाय नैबे जों माने पार्टि खालामनानै लानाय 2016आव आरोखि नैबे माबानि आरोखि बे बसन्त कुमार मेधि बे मेधि मानसिनो सार्टिफिकेटखौ मानो होखो ट्राइबेल संघआ बेखौ होनो नाङामोन बे ट्राइबेल नंथ्रा बे बोरै मोनखो दा बेबो इलेक्सन गेलेबावदों मेधियाबो दा बे माबानि बे 2016नि बे जों बेखौ आर्टिकेल खालामनानै लाबोनाय मेधि दं आरो नै दिलीप कुमार सरनिया बेबो दङ बेबो इलेक्सन गेलेदों ओमफ्राय लोगोसे सन्तोष मदाहि बेबो इलेक्सन गेलेदों ओमफ्राय सन्जु दास बेबो गेलेदों बेहाबो ट्राइबेल सार्टिफिकेटआ ट्राइबेल संघ माबा होनाय ट्राइबेल संघ होनाय आरो नैबेबो नै भुपेन दास बेबो माने ट्राइबेल संघ होनाय आरो सार्टिफिकेटआ
दा गथिखे मानो बिदि होबाय थादों बेखौ बन्द' खालामनांगौ दा जों बिदि होबाय थायोब्ला बिसोर बिदिनो इलेक्सन गेलेबाय थागोन आरो 9 बोसोरनिया जेरै नोङो एमपि जालांखांबाय जेरै गोबां जाव बिसोर आरोबाव जोंनि सिटखौ सेर लागोन आरो जे गोबां साख्रि बाख्रि बेसेबां मोनलांखो खिन्थु हिसाबा गैया बेजों आं खावलायो ट्राइबेल सुबुंफ्रा जाहाथे माने गोरा जायो दा आन्दलन खालामदों ओरैहाय 6 जनखौ एसटि खालामनाङा होननानै बुंदों दा खिन्थु फारसेथिं जुदि सार्टिफिकेट होबाय थायोब्ला बोरै जाखो बेलाय जों बिदिनो न्यायखौ बोरै मोननांगौ जाखो जोंलाय दा बेखौथ' जों ट्राइबेल सुबुंफ्रा नोजोर होनांगोन होनना बुंनांगोन आरो थांनाय बादि जानाखि बिटिसि इलेक्सन बे बिटिसि इलेक्सनावबो गासै 9टा समस्तियाव बे माने ट्राइबेल नङिफ्रा बे दास देखा चौधुरी बेफोरबायदि मानसियानो माने इलेक्सन गेलेबाय बिटिसिआव दा जोङो दुलाराय सुरक्षा मन्थ्रि जानानै जों गोख्रोङै गाबथादों जों गोख्रोङै माने बेखौ अफस खालामदों आरो बिसोरनि सार्टिफिकेटखौ जों केन्सेल खालामनांगौ होननानै जों माने माबायाव जों लिरना होदों दा ट्राइबेल संघआबो बेखौ जों दिनै माने मावनांगौ जों खावलायदों सार्टिफिकेटआ जाहाथे माने नङै मानसिनाव गोलैया जों खावलायो नंगौ क'क्राझार जिल्ला ट्राइबेल संघआ थांनाय बिटिसि इलेक्सनाव बिसोरबो एसे माने अफस खालामदों बेखौ जों मिथिगौ खिन्थु नोंसोर फारसेथिं ओरै अफस खालामबाय क'क्राझार डिस्ट्रिक्ट माने ट्राइबेल संघआ आरो फारसेथिं ओरै गुबुन माने ट्राइबेल आफादा ट्राइबेल माने संघ आफादा दिनै होबाय थाबाय सार्टिफिकेट होमब्लालाय माथो जाखो बिदिनो बिदिथ' जानाय नङाना दा बिथिं खावलायो जाहाथे माने बिसोरनि प्रटिबो जाहाथे माने ट्राइबेल संघआ गोख्रों जायो जेरै खुनु नान ट्राइबेल सार्टिफिकेट मोना आरो दुलाराय बर' फरायसाफ्रा ट्राइबेल संघजों दंगासिनो दं दुलाराय बर' फरायसाफ्रा ट्राइबेल संघखौ बुंनो हानांगौ जाहाथे बिदि सार्टिफिकेट इस्यु खालामा दा गोबां ट्राइबेल सार्टिफिकेट मोननानै दं दा ट्राइबेल अलरेडि माने बिसोरो माने सरनायाफ्राथ' ट्राइबेलानो जाखाजोब्बाय बुंनो थांब्ला दा बिसोरथ' दिनै डिमान्डखौ खालामाखिसै सरनायफ्रा गावसोर ट्राइबेल लिस्टआव सोनांगौ होननानै बिसोरो डिमान्डखौ खालामाखिसै आरो बिसोर 6 जनगोष्ठीनि गेजेरावबो ट्राइबेल जानायनि सरनायफ्रा गैया आरो मुदाहिफ्राबो गैया थारमाने जोंनि ट्राइबेल संघआ बेखौ माने ओरैनो सार्टिफिकेट होयै फोजोबनो नागिरबाय नङा बिसोरनि जेंनाखौ दा गिदिर समस्या दा बिसोरनो थाफायो बे सिसिडुआवनो माने सरनायाफोर मदाहिफोर बिसोरनो थाफायो बिसोर ओंखारफायो दा ट्राइबेल संघआ जाहाथे बेफोरखौ मावा ट्राइबेल नङै मानसिफोर जाहाथे सार्टिफिकेट होआ बेयाव बिसोरनो रेस्ट्रेन्ट जायो जों बेखौ जनजाति सुरक्षा मन्थ्रिनिफ्राय जों खावलायो गोजोन्थों